Wilano Jotonono Ani Kakaham, Tai Logi Logi Kakama Kok Kisas Hanani Bagatini, Noni Buskango Mapaika, Mia 22 November, Sukol Nagarik Suraksha Mancha, Tai Music Convention by Kobokjak, Sakalesa Jorane Bagai, Bon Choli Tomani Jorawa, Duty Khlainai Tangtini, Kumargat Subdivision, Demdum Kamini, Tako Biwsajit Debbarma, Fire Serviceman, Thijaka. Omo Blakeno Ungomani Kakamani Kok, Bono Biwsajit Debbarma duty Khlainai Tangtini War. Wanji gunda bahini rok jeba bekai wa baikai bui bwtharka omo tam sanai o je sabya samaj o tabungni ko samaj je amtei haikai bui bwtharmani sal kathang kathang chini mokolo klayako mo tripurani laibumawa kaisa mariungoi tongnai je wanji gunda rok সরকারি কর্মচারীনো ডিউটি খাই তমন জরাও বই আমতেই খাই বথারমানি অমনো जों বগৈমায়া মনো जों মুইতো মানা रोंनाय তাই आं अमबो सानानि नायो जे थैजानाय नखंनि बर' रंनो जों दिनै फुङाव बां बुबाग्रा बाय कक्साका बुबाग्रानि उंगै ताइ तिब्रा मथान उंगै बिनि नखंनि बर' रंनो जों खायरकमा ताइचिनि खाखामा याफारो हेकाय बुबाग्रा তিনি সাকা আনো যে থৈজানাय बिwsajit Debbarmani नखंनि बर' रंनो तिब्रा मथानंगै ताइ बुबाग्रा बसाक बायथां 50,000 रां सुबासुरिनाय ताइ बिनि नखंगो जों सालकिसानि बिसिंगनो नंगौ बिनि नखंनि बर' रंबाय जों मालायना थांनाय देमदुम गामियाव हेगाखाय तिनि आनो देमदुम गामिनि Direndra Debbarma फुङाव फुन खायगा सार नों किसा फायगाखाय जाखामु आनि सरि किसा जाथाया हेगाखाय आबुनि बागै आं थांमालिया हेगाखाय बेलायखेना खाखामका बिनि बनाव जे बाबेखाय बुइ बथारमानि खाखामै दंगो ताइ तम सानाय अमनो गवै ताखुरक अनेक बरंनो साइमिया काञ्चनपुर तिनि मुंताङै इंखा मंखा महारानी काञ्चनपुर बा देबिनि मुंबायनो अ काञ्चनपुर जागांगो तत्कालीन पूर्व पाकिस्तान ताबुनि बांलादेशनि उदास्तु रगनो आरो महारानी काञ्चनपुर बा देगे हाकिसारि वै आरो सस्ति समिति हिनि बंनि कायसा रिफुजि रंनि जे तंमानि बरंनो आरो हारिखा अ हारिमानि बागैनो जे जों तिनि अंको वानजिरो तिनि आरो सेटेलमेन्ट हुंखा एबं बर' भारतनि नागरिक गय तिनि तिफ्रा हास्तेव तंनानि जागा मानखा आं साना नायमाखाय मसे जे वानजिरो तिनि तथाकथित सुरक्षा मंच हिनि जे आंदोलन खालायतंगो जे चिनि मिजोरामनि डिसप्लेस संगै फायनाय चिनि बर' हदानि तथा रियां हदानि लुकुरंनो पुनर्बासननि बिरुद्धे खालायबरक जे साखालायसा जरानि जे आंदोलन खायतंमानि आं बरंनो परिष्कारकै साननाय नायो जे बरंनि अ आंदोलन खायनायनि कोनो राइट्स दं तामनि हिनबा बरक ताबुकबो भारतनि संविधाननि 6 आर्टिकल अनुसारे ताबो बरक भारतनि नागरिक दं माया बर अवैध भावे भारतनि नागरिक तो कार्ड संग्रह खायमानो कागज पत्र बर संग्रह खायमानो डकुमेन्ट संग्रह खायमानो किन्तु भारतनि संविधाननि आर्टिकल 6 जुदि एप्लाइ खालायखाखाय आबनो जुदि थेपाखा हांखाखाय किन्तु ताबो बर भारतबर्षनि नागरिक गय माया ताइ कायसा कखंखा जे बुरु हदानि बर रंनो गभर्नमेन्ट त्रिपुरा गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट ताइ महाराजानि तैफांबाय जे चुक्तिंगै जे और त्रिपुरा हास्तेव बरनो रिहेबिलिटेशन नानि नाय दङो अ रिहेबिलिटेशन इथिनिकि अ बुरनो हार इथिनिकि एक वानजिरंनि हानो सेगैदा बा बंनि पा कामिनो नरिदा ना बंनि हानो सेगैदा बर टंथाय ताबुक जे टंटमन ननो सेगैदा आबना बनो पुनर्बासननि ना नायबा तिनि मिजुरक जेखाने तंगो जम्पु हिल बंनि जागानो सेगैदा तिनि अ बुरु हदानि बर रंनो तिनि इनको हारिना नायबा सुतरां अर बरक जे आंदोलन खालायमानि अम सम्पूर्ण गणतान्त्रिक असंविधानिक एवं बरक आंदोलन खायनानि अ दाबिति सावै आंदोलन खायनाय बनो कोनो राइट्स गरै आबनि बागैना आं जत त्रिपुरा सारनो तिनि वानसुंनानि बागै आं सावो बरक जे आंदोलन खायतंमानि जोंबो जागाय कामि आमचायो
जों बो खरां माति सानाय ओ वानजिरक जे आका जेबाबे का आकारि तंखा एवं तिप्रासारंनि साका जेबाबे का बरक ताबो एटेक खलाय तंखा बुरि चाराय रंनो हिन्दी बाजार हाथियो थांमाबो लामा हिन्दी डिउटिओ सरकारि डिउटिओ थांमा लामाओ हिन्दी जेबाबे एटेक खलाय तंखा अमन कासुनानि बागै जों बो तियारंनानि जरांगै फायका ताखुरक बुखुरक जों किरिबुइ तंगै चुगिया जों बो आन्दोलन मुभमेन्ट मान खलायनाय ताबुखाय पाइथाक चिनि जे जरा पाइ फाइरे रखा ओ जे बिश्वजित देबबर्मन जेबाबे खाय बय बोथारका नरक मांगफिलि नायनेदि मांगफिलि वो नुखाखानो नरक नुगानो जे साल कथां कथां बिश्वजित देबबर्मन वानसा गुन्दारक बुतैखाय वा बायखाय बुमां बुमां बोथारका खायरम सिनजा खायै अब नरक नुखाखानो मुक्ति खालायानो ताय कायसा कखुंखा तिनि जे ओ नागरिक सुरक्षा मंच बन गभर्नमेन्ट इमिडिएटली न बन माने बेआइनि घोषणा खायनो नांगौ एवं बरक जे खालायमानि जे बाबेखाय बरक 144 न रायदानो सबाय जे आन्दोलन खाय तंमाने आबोनि बागै बंनि लिडारनो इमिडिएटली रमनानि नांगौ 144 द्वारा रायदानो सबाय आन्दोलन खाय तंबो नेशनल हाईवे कासुइ तंबो तांगै गभर्नमेन्ट तिनि बरक न रमया ताबसुक जरा तांगै रमया बरक न बरन रमनो नांगानो सरकार तांगै सुपुंथं आर तिनि दफानो हामजांनाय हानो हामजांनाय हिनै सरकार आसुक तंगै बरकले तिनि तांगै निरब तांगै मनि बागै कक खायसे साया तांगै गभर्नमेन्ट प्रेसार क्रिएट खायमे बरक सनि सरकार तंगै मंत्री उंगै एमएलए उंगै बरक तांगै निरब तिनि चिनि बरक नामते के प्रकाश डिउटी खायनो थां बोथारमा तंगै ताबु बरक निरब अबनि बागैनो जों साननानै नायो जे जों राजनीतिक बैया जोंनि दफानि साका जेखुनु एटेक खांजाखाय जों खरां माति सानाय जों डेमोक्रेटिक मुभमेन्टनि बिसिं दमनि प्रतिबाद मा खालायलायनाय अबनि बागैनो आं साननानै नायो जे नागरिक सुरक्षा मंच एवं मिजु कन्वेन्शन इमिडिएटली बेआइनि घोषणा खायनानै उंथन ताई बंनि लिडारनो इमिडिएटली रमै रायदाथै खाय बरंनो आइननि मुखामुखि खाय बिचार खालायनानै उंथन एवं बंनि साकाव नासा आइन प्रयोग खालायनानै उंथन होनै आं दाबि खालायो ताई कायसा कखुंखा चिनि महारानी कांचनप्रभा देवी ओ जे कांचनपुर जे जागारिखा ओ जागारि रिमाबैनो तिनि वानजिरो अर सेटेलंखा आर ताबुखाय बरं हा रिमानिसे ताबुखाय चिनि बुबागारानो बरक टेन्टायो चिनि महारानी मुंथ खुलियानो बरक आरो बरंनि कतगुला जे वानजिरंनि जे एक्टिविटीज ताबु अम ताम हिन सासिनाय आबंखया ताबु महारानी कांचनपुर देवी के तत्कालीन पूर्व पाकिस्तान रिफ्यूजी रंगनो और बरक टंगथाय हाकरै नकरै टंग जरा हारुइ अननाय खा हायदा आं साननानै नायो बुबागारानि थाने आं कयनानै नायो जे तत्कालीन चिनि महारानी कांचनप्रभा देवी जे जागारि मानि मने इमिडिएटली उइथड्र खायना नंथन ओ वानसा रंगनो रिफ्यूजी रंगनो हानस रसायनाना नंथन आबनो साख्लायनानै उंथन एवं जों जे एनआरसी केस खायतंगो एवं भारतनि आर्टिकल 6 एक रायदानो थेपानानि बागै जे जों आपिल खायतंगो अमो जुदि खाकाय ओ रिफ्यूजी रक और तंगै मानगलाक सालसा बरक चिनि हामाया करनाय आबनि बागैनो जों जत्त थानचंना नांगो जत्तनो गोरोंसा जागाव खायै मथा कायसा खालायै जों चबा खालायना नांनाय ताखुरक जों और किरिंकय तंगिया तिनि आमारा बांगाली रक सावो चिनि बुरो हदान बरंनो उग्रवादी रियां रखिनै कतगुला पोस्टार बर थेबाका बेनार तै बर आन्दोलन खायो केबो प्रतिबाद खायनानि करै कतगुला विभिन्न राजनीतिक दल तंगो विभिन्न रिजनल पार्टी तंगो तिनि आबनि एगेन्स्ट कायसापना कक सानाय करै कुनु लिडार अमने एगेन्स्ट कक साया तांगै साया कारण बर राजनीतिक सात्त सिमिसे नायो बर व्यक्ति सात्त सिमिसे नायो बर दफानि सात्तनि बागै कक साया दफाना मोथांनानि बागै कक साया आबनि बागैनो बर निरब पुंगै तंगो तिनि अम सिमिया तिनि त्रिपुरा info.com ब तिनि ओ चिनि बुरु हदानि बरनो तम साकाबा बिनि न्यूज ब साका द थगिस रियां ट्राइबल रिफ्यूजी चिनि डिस्प्ले सुंगै फाइनाय मिजोरामनि जे बुरु हदानि बरनो तिनि ओ थगिस माने तमबा गुंडा गुंडा हिनिसे ब ट्रिट खलायो बन साबो साहस दिखा ओ जे त्रिपुरा इनफो नि कोन ब तिनि तांगे अमेरिका खारिमा तंगै तांगे खारिमा तंगै ब आर तंगै ब आमते सैतंग आर महाराष्ट्र तम साका ताखुर नर खनाय दि बुबाग्रा प्रोड्यूस मिसबियास पॉलिसी एथनिक पोलराइज हैव
पुस दा कांचनपुर हिनी सयो तार माने महाराष्ट्र तम शयतान पुलिस थेबो इंको खायो हिनी तंगो बन साबासक सावास दिखा आबनि बागैनो जोंनि खरां जों ति सालायना नांसनाय ताखु रक्ताय आसुगै तंसुगलिया चांग्रि खलायनानि जरांखा जों नगो आसुक तंनानै ताय जरा करिखा जिनि फिकुं उकलक नाङै थांगा ताय उसुरनानि जागा करिखा ताखु रक आबनि बागैनो आं साननानै नायो फायदि जों जत्तन थानचाउं लायै जों अमनो मा खलायनाय ताय आं पाइथाखौ साननानै नायो जे बिश्वजित देबबर्मा जे बवथारजाखा बिनि नखुंनि बरकनो 50 लाख रां दिनानै उंथन ताय बिनि नखुंनि बरकनो खरका दाक्ति दाक्ति खाय चाकरि दिनानै उंथन जों अमनि गभर्नमेन्टनि थानि आं दाबि खालायो एकाय ताय कायसा आंखा अमनो सीबीआई तदন্ত रिवै दाक्तिनो अम जारा दोषी बरकनो रमनानै उंथन एवं जे भिडियो क्लिप दङ आबनो नायै अ जे बुथारनाय रंनो अ जे बुइ बुथारनाय रंनो इमिडिएटली रमनानि बागैबो जों दाबि जानांगौ तिप्रा मथानि उंगै काय आं तिप्रा हास्तेनि जत ताखक बुखुंनो सानाय पाइथागो जों ब्लाइखेनो खा खामलायजाक ब्लाइखेनो खायरगमा चिनि अनुखुंनि बरकनि थानि आं जतनन साना नायो ताखुरक जों थुइ तंगै ताय सुगलिया आसुक तंगै ताय सुगलिया जों ताबुक सबाव मा नखलायसिनाय जरा पाइ तंखा नरक जतन थानचाउंसिदि हारि जों ताबायसा सबाव नखलायसिवाना चिनि मुभमेन्ट उंनाय जतन डेमोक्रेटिक एवं जों लामाव नखरै प्रतिबाद मा खायनाय रायदातिबो जों सभा खालायनाय बुबाग्रा जोंनो साखा जे जतन थानचाउंदि दफाना मोथांनानि बागै हानो नारंनानि बागै आबनि बागैनो जों जतन थानचा उंबायसिदि जतन हामबाय खुलुमका।